उलंबा नों बेफोरखौ मा बुंदों? आबा उलंबा नों मा बुंदों? नोंनि आइखौ नों बेफोरबायदि बुंदों? प्रुफ नांगौ होनदोंमोन ना सार? आंनि आइ आरो आबैयानो आफाखौ किडनेप खालामदोंमोन। मा प्रुफ नांगौ? आंनो दं प्रुफआ। मानो होनबा आंनो नुदों आंनि मेगनजों। आरोथ' आफाखौबो बिसोर किडनेप खालामनायनिफ्राय आंसो हेगार हरदों। आबा नों मा बुंदों बेफोरखौ? सानखौ नों हेगार हरनो? बिदिबा बै दिनखालि सानखौ आबा उलंबारासो हेगार हरदों। आंनि सैथोखौ मिथिदोंमोन मम, आंनि फिसालाया। नाथाय आइसना बियो जोंखौसो मानो बिदि फासायदों आबौआ? मिथिदों अब्लाबो जोंनि फारसे मानो बेफोरबायदि बुंदों जोंनि एगेन्स्टनो? आबा नङा नों माबा मोनसे मिस्टेक खोनादों, माबा मोनसे मिस्टेक नुदों। जों बेयाव जेबो दाय मावाखै, जोंनि दाय गैया बेयाव। अब तो गई, एबारथ' गैला नोंसोरो। मिस्टेक? नों आफाखौ किडनेप खालामाखैमोन मम। जोंनि आउट हाउसआव नों खाना दोनाखैमोन। आं नुदों आरो आंनो हगार हरदों। अब्ला आं मानो मोनथिया जानो? नों दाय मावदों, बेखायनो नोंबो साजाथ' मोनखानांगोन ना? सैयाबा सैया, नों बेफोरबायदि खालामनांगौ गोनांथि मा दंमोनलै मम? अलंबार, आं खालामाखै जेबो आबा। आबौ, नोंखौ सोर फोरोङा हो? बेफोरबायदि सोर फोरोङा? दा गथ'आ सैथोखौ खिन्थानायखाय, प्रुफ खिन्थानायखाय नोंसोरो बारग'गोन सानबावदों नामा? नोंसोरो प्रुफ नांगौ बुंबाय थादोंमोन ना? नै नोंसोलायानो माथो गासैबो बाथ्राखौनो खोन्थाजोबखो जोंनो। सार, बेफोर गासैबो नंखायसो। आंनि फिसौलाखौ नै बिसोरनो माबा मोनसे फोरोंनानैसो लानानै फैदों। आंनि फिसौलायाथ' उन्दै गथ' नालाय। औ सार, आंनि फिसालाखौ गावसिनि साइडथिं खालामनो सानदों बिसोरो। नाथाय बिसोरो फोरोंदोंसो आंनि फिसालाखौ। दाय मावनानै आरो नों बेफोरबायदिसो बुंबावदों? फिसालाजोंनो बुंफैजानानै लाजिनाय मोनासै? मेडाम, आं बुंबाय ना आंखौ बेफोरबायदि आखाइ दिखोबाय थानाङा। बुंनायखौ बुजि मोना नामालै नोंसोरो? आरोथ' सार, मोजाङै मोजां जोंखौ हेगार हरदो। जोंनि मानसिया फैगासिनोखा जोंखौ बख'नानै लांनो थाखाय। आबा उलंबा, नों बिसोरनि खोथाखौ दाला, बिसोरनि खोथायाव दाफै। बिसोर नोंखौ गाज्रिसो खालामनो सानदों, जोंनि खिलाफ फोरखायनानै। नानि ब्रेना, थाथ', आं हाथायाव थांनि। उप्स, हाथायाव? आब' एथ' सान्दुङावनो मारै थांगोन नों? हाथायाव थाङाब्ला, मैगं एसेसो लाङाबा, फैसायालाय मानिफ्राय फैगोन थाइसे थाइनैया? आङो न'नि जोगोनारखौ माबा थाइनैसो लांनि, ओमफ्राय लाव, इदिनो लाफा एसे लांनोसै आरो। नङाबाथाय फैसायाथ' नों मिथिखागौ बेसे जारला जाना दं जोंहा। फैसायाथ' जारला नोंसो जादों आब', नोंसोरसो, आं नङाथ'। आंनाबा मार सेंग्राफ्रा आंनो फैसा हरखायो होमबालाय। आंहा टेनसन मानि, नोंस्रा फानबानो जाबाय आरो मैगं थाइगं मा। आइ थाब्लाथ' आइयानो हाथायाव लाङोमोन सम नाथाय दाथ'। आब'लै, नाथाय नोंलाय बोरै मैगं फानहैनांगौ दे? नोंथ' सिख्ला मानसिसो ना, सिख्लायालाय मैगं फाननो बोरैबा मोना आरो लासिं मासिंनो। सिख्ला होननानै मैगं फानालासे थानानै फैसाया बबेनिफ्राय फैगोन बुंखाबायना आङो। सोर खामायनायनि बहानिफ्राय मोनगोन जिराय थाबा? लाजिनानै थानानै जागोन नामा? साख्रियानो दं ना मा दं? साख्रिखौबो ओरैनो माबा हाथायाव माबा लायनाय बायदि नागिरबानो मोनाना। बेसेबां जारला नों मिथिगौ? हनै बयबोबा मालाय साख्रि नागिरगासिनो, मोनदों नामा गासैबो मोनाना? होमलै आब', बेबो मोनसे, थेवबो मैगं फाननायखौ एसे बोरैबा मोनदोंलां। आं हानाय नङागोनलै बिदि। हानाय नङा जुदि लेखाफ्रा मोजां फराय। लेखाफोर मोजां फरायबासो देनांफोर नों साख्रिनि थाखाय माबा मोनसे जाहैगोन दा। औ जागोन दे आब', नाथाय थांनायनिफ्राय आं गोसोखौनो सुखुवासै। न'आवबो बेसेबांबा टेनसन ना जोंहा। मोनसे खामानि मावा मानो आब', नों मानो थांनांगौ? बे बाजैखौ थिनहरनो हाया नोङो? जिराय जागारगासिनोसो माथो ओरैनोबाबो। बेखौनो थिनहर, बेखौनो मैगं लांनो खोन्था। उरायना, बाजैया माला ओरैनो जिराय जागारखो? आइनि सारादुआव मिथिगौ ना? बाजैयाबो बेसेबां खस्थ' खालामदों। फैसा ओरै जाया मानसिनाव बिथ'दों। खुनुरुखुमसो जादों मिथिगौ नोङो? बाजैजों आंजों नाजायाबाथ' आइनि सारादुखौनो माजों खालामगौमोन जोंलाय? बाजैया खम नंखायालै, गावसिनि फेमिलिनाव बिहरखुमायोदां आब'। ओरैनोसो टेनसन थाफ्लायो बियो, नोंलाय मा फात्ता मोनो बेखौलाय? नों होनबानो जाया, बाजैया गावसिनि फेमिलियाव थांनायानो जायाखै मालाबाबो। आरो प्रब्लेम दं होनना खोन्थाखादोंना सिगाङावनो। बिनिसाय गावनि फंबायनोबो फन हरबावखायाखैसो, खनसेनि दावराव जानानै। होमबाबोलै आब', बाजैया बिरादखा। बाजैनि थाखायनो आदायाबो गोमाबाय, आइयाबो गोमाबाय। आउरिया खालामबाय बे बाजैयानो सुनिया। नों बाजैखौ दाय होनायखौ दोन दे, गथ' बिदि दाय होबाय थाना नोङो बाजैखौ। नोंलाय मा बेसेबां मिथिगौ, आंसो मिथिगौ। नों मानो एथ' बिनि साइड जायो आब'? नोंखौ जाम्बिसो खालामो बियो। बेखायनो आं बुंदोंना, खामानिफोरखौबो ना बेखौनो खोन्था बावनो। सोरबा जागोन दै गथ', सोरबा जागोन आंजों। बाराद्राय बाजैखौ बिदि बुंबाय थाना नोङो। मिलि जुलि थानांगौ ना?
दा न'आव इसेबां टेनसन नों बिदि बाजैखौ मानो नायहोबाय थायो फालाय आरो नोंहाथ' ओरै बेरायनाय सैमा आथिं बायदि जाबाय दासान्दि आबौ बे थुनथुलि मोनहानो सान मोनहानो नोंखौ फोरोंदों दा बेफोरबायदि बुंनो थाखाय जोंनि खिलाफ नाथाय आबौ बिसोरनि खोथायाव दा गोजाव आबै आंखौ रावबो फोरोङाखै जेबो हो नोंसोर जे एसेबां मुगैथाव खामानि मावदों बेफोरबायदि खालामो मानसिखौ बेखायनो दा नोंसिनि साजानिफ्राय नोंसोर मानो खारनो नागिरदों जा दाय मावदों बिनि साजाथ' मोनखागोन ना आयेनाबो नोंसोरखौ साजा होगोन आबा नों सोरनि राव बुंदों आं सैथोनि राव बुंदों आयै आबौ नों बिदिबा नोंनि आइखौ आरो नोंनि आबैखौनो जेलाव हरनो सानो अलंबार नों जोंखौनो बेफोरबायदि बुंनो हादों आबा सार जेरैबायदि दाय मावदों बिसोरो साजाखौबो बेबायदिनो होबानो जाबाय प्रुफआ जादों आंनो आयै मानो होनोबा नोंनि गासिबो सैथोखौ आं मिन्थिखाजोब्बाय आल्ला गथ' सोरनि जुबानि बुंदों नोंलाय हो आं रावनिबो जुबानि बुङाखै बुंखाबायना सैथोनि जुबानिसो बुंदों आं आयै आबौ जोंखौ नों जेलाव हरनानै सोरजों थागोन नों आबौ सना हा जोंखौ बेफोरबायदि दायाव मानो फान्दायनो सानदों नोंबो मानो लोगो जादों बिसोर गाज्रि मानसिजों बे खोथाखौ कर्टआवबो बुंनांगोन बाबु हागोन ना येस सार हागोन आं बुंनो बा आबा बा दे नोंनि आइजों नों एथबां एगेन्स्ट जादोंना आबा सोरनि थाखाय बेबो बे थुनथुलिनि थाखाय बे साननि थाखाय आरो बिसोर नोंखौ नायाथ' बिसोर नोंखौ अना ओमफ्राय नों जुदि आंखौ अनोमोनबा मानो बेबायदि खालामनो गोनांथिमोन नोंहा आंथ' नोंनाव सोंखादोंबोमोन ना आबा नङा नों मा सैथो नुदों बेफोरबायदिथ' जेबो नङा आंनो खुद आंनि मेगनजों नुदों आयै नोंनि गासिबो बेफोरबायदि दाय मावनायखौ बेखायनो आंखौ निमाहा हो आइ एम सरि दाथ' नोंसोर दायनि साजाखौ मोनखागोन मानोना आबा नोङो बिसोरजों थानो मोनगोन बायदि सानदों बिसोर नोंखौ मोनगोन बायदि सानदों अना नों बिमाजों एगेन्स्ट जाना जोबोद गिदिर गोरोन्थि मावदों आबा आं गोरोन्थि नङा आं सैथो खामानिसो मावदों एसेबां उल्था आबौ नोङो बेबो गावनि असे आबै आरो आइजों जियानो जा दा आङो सैथोजोंसो दङ नुबायना सना नुबाय नोंसोर सैथोखौ जेसेबां खेल लाखुमानो नाजा फैखायो सिगाङाव मिथिबायना सार देरिया मानो बाव बिसोरखौ गावसिनि जायगायाव सौहैहोदो दाथ' नै खुद साबुदानो गावनो गाव फैखाबाय आरो गासैबो सैथोखौनो फारि बेखेवना बुंखाजोब्बाय एबार बे केसआ स्ट्रं जाबाय आरो बिसोरो बारग'ला गावसिनि दायनिफ्राय यस ये हुई ना बात थैंक यू अलंबार बेटा नोंनि आइनि आरो आबैनि सैथोखौ बुंफोरना होनायनि थाखाय आं बेहाय रावनिबो साइड जाना बुङाखै जा नंगौ जा सैथो बेखौसो बुंखादों आबौ एसेबां नोङो आबै आरो आइजों रागा एसेबां नोङो सै खालामदों जोंखौसो जाय नोंनि गावनि असे बेयो बुरिया दा एबार नोङो गावनि जायगायाव थांनो थाखाय रेडि जादो नोंखौ रावबो बासाय हाला मिथिबाय आंनि फिसालाखौ नोंनो माबा मोनसे फोरोंखादों नङाबा बे आंनि फिसालाया बेबायदि राव मालाबाबो बुङामोन गावनि बिमानि खिलाफथ' माब्लाबाबो नङा आबा खोनासं आबा अलंबार नों मानोथो बिदि खालामनाय आयै गुबुनखौ खस्थ' होबालाय गाव गावनो खस्थ' मोनफिनखागोन ना बे रोखाखा बेटा थेंक इउ नोंनि आबै आरो नोंनि आइनि सैथोखौ नों बुंना होनायनि थाखाय येस सार आइ आरो आबैनि फान्दायनायावनो आफाया बेबायदि किडनेप जानांदोंमोन नोंनि आफासो जाबावो जाय किडनेप जादोंमोन येस ओमफ्राय नों सोरजों फैदों हारसिं थांना दै बाबु आंखौ टेनसन लानो नाङा आरे मा डेन्जार गथ'लै बेलाय नों मानो बेफोरबायदि नोंनि आइखौनो नों बेबायदि बुंबाय मामा अलंबारा मा बुंलांखो जोंखौसो बेनोथ'हाय अब्ला अलंबारा जोंनि सैथोखौ मिथियोमोन बेनो सानखौ हगार हरमारदों बाथ' केसआनो सल्भ गासिबो सैथोआबो फैजोबखाबाय दायनिगिरिया दा साजाखौथ' मोनखागोन मोननांगौखौ नोंसोरनिखौ बिसोरखौ लानानै थौ मेडाम जोंखौसो धमकि होलायलायग्रा ना खैफोदाव दङ बियो बिसोरबा मा खालामगोन आंनि फिसौलाखौ नोंसोर जोंखौ हेगार आरे बा जोंनि केसखौ सनानि फिसालायानो सल्भ खालामना होबाय गावनो साबुत जानानै दा गासिबो बाथ्राखौनो रोखा बुंना होलांजोब्बाय आरे बा आंलाय सानदोंमोन बिमा जेरै फिसा बाट अलंबारा जोंखौ हेल्प खालामबाय दाथ' बिबैबो आरो बिमाबो हमजाबाय अब्ला थामारगोन सोरजों बे गथ'आलाय साननो फन खालामना खिन्थाहरनो ना मानो आंलाय दायो थांनानैसो खिन्थाहैनोसां मानोथो फैसा मोनबाय थायो बेरायनो जोंहा आरो फैसानो गैजा रोङा
फैसायालाय मा आब' आंनावबो बारा गैयाना लोगोफोरनिफ्राय एखनबा लाथ'यो आरो 100 200 बिदि ओमफ्राय लाथ'नानै बेरायनो थाखायनो माजों हरफिनगोन नोंलाय माजों हरफिनगोन मा खामायनायनि जागोन आरोलै आब' माबा मोनसे आंहा हरगोन आरो नोंसोर एथबां टेनसन लानाङा ओमफ्रायथ' ना आंहा माखासे एसे एनै थाइसे थाइनै थाइबा बिदि दोनथुमखानायबो दङना बेखौनो बाहायो आरो माब्लाबा थिंख्लियाव सोनाय दं आच्छा माबायदि थिंख्लि बेलाय जोङोथ' नोङो दिरुनफेरा नांगौ दाख्लैफोर दिरुनबा मा जायो नोंथालाय बेखौबो मा जायोमोन थिंख्लियाव दङबा आब' थिंख्लियाव माने आंहा बेखौ नांथारगौ बाहायगोन आरो ओमफ्राय बाव दाख्लै आइनियाव होजोबबा आं माखौ माबागौमोन दिनै जोंहाथ' रावबोआनो गैखालाबा खामायग्रा बेनिफ्राय माबा नोंना बेलेगासो इम्परटेन्ट जाबाय बेरायनाय जानाय मा बुंबाव नोंखौ बुंबाबो लाब गैखाया थाथ' आरोबा न'आवनो था बाराद्राय बेरायनो नाङा ना नानि गामिनि मानसिफोराबो गाज्रि बुंलायलाङो बांद्राय बिदि सुन बेरायबा प्लिज आब' आं एथबां बिदि सुन नङालै आरो आं लोगोफोरजों हिन्जावसा लोगोफोरजोंसो थाङो दा रावजोंबो बिदि सेंग्राफोरजों बेरायनो थां सोरबा नुदोंबा खोन्थालै नुवाखै नाथाय बांद्राय बिदि बेरायबाय थायोब्ला खोथाया गोसारनो बारा टाइम लाया जानला मानलाबाबो जानला मानला गोसारखायो न'आव थाथेरा मायानो नुदोंना आदाया माबायदि बदनाम जाखादों दायो जोंहा फेमिलिखौ मानसिफ्रा गाज्रि मोनजोबसै एसेथ' आफानि थाखाय आइखौ बुथारदों आफाया जौ लोङैनो आरो फारसेथिंजाय आदायाबो बिदि बदनाम खालामनानै गावहा खारबाय बेफोरखौलाय जोंनि दाय गैयाना आब' गावसोरसो बिदि जादों दा नाथाय आदाया बिदि नङालै आफायालाय आफा एसे मेन्टेल क्रेक जानाय बायदि जानानैसो बिदि खालामदों आइखौ दे थाथ' बे आब' अखाफोराबो ना बाराद्राय बिमा जानो नाजायो आंहालाय शपिंआवसो थांगोन याहु नोंसोर आंखौ जेखि बुङा आंहालाय बेरायनानै माबा लाइफखौ बेबायदि थाङोबा मा जानो आब' फरायनानै बे दिवानाफोरा बेबायदिनो दिवाना जाबाय थाथो र' जाय आंखौ मोजां मोनो हाय आब'आलाय जाम्बि बेलाय मा बुजि मोनो दिनै मा बुजि मोनगोन गावनि सिख्ला लाइफखौनो बेफोरबायदि मैगं फाननाय माबा माबिनो आंबाथ' खालामथारनाय नङामोनलै आरो आंहालाय फैसानि खमिबो गैखाया माब्लाबा होगोन र' आब' आंबो नोंनो आंहाथ' सेंग्राफोर हरनाय दंखायोना आंनि गोसोथोनायफोरा नाथाय बे बाजैनो होथारा आङो जोंनि न'निफ्राय बेसेबा थांनो थिनबाय आं बेखौ थांथारा जा बोरैबाखा थासोमबाय थायो आदा गैयाबाबो बे जानायानो गैथारा बे बाजै सासेनाव मा मोखांखौदि लानानै थाबाय थायो लासिं बासिंनो फिसाइजोंबो खारजाबाय आरोथ' गावसिनि न'आवबो बिदि मिलायनाय गैयानो नंखायना नंगौ ओमफ्राय बाजैना केरेक्टारानो एसे बोरैबाखा बे लिसाना मागोना आदाखौ बमब्रायदोंलै बियो माबा आदाया बेसेबांबा अनखायोमोन आंखौ आब'खौ आइखौ जायख्लंनो फन हरनो सानो नाथायबा रायलायनायानो नङाना बे आंजों मालायबा उरायनाखौसो मोजां मोनो आंखौथ' नायनोनो थाङा बियो बा मालाय मादि खाफाल फैसा बिबाबो हरबाय थालायलायो जायख्लंआबो ओइ सनालि माथो बहा थाङामोन नोंलाय आयै उरायनाया लेंहरदोंमोन बेखायनो बेजों दसे थांदोंमोन आं खामानि गैया दामानि गैया बेरायथिंबाय थाग्राजों बेरायफाबाय थानोसै नोङो जाम्बि बायदिनो ओरैनो महर दं ना मा दङ नोंहा बेहा जाबाय सैथान नों बे लेंबानो थांफागोन नामा जाम्बि बायदि आयै लोगोसोना बे आंनि लोगोबाबो ओरैनो नोंखौ फिदिंबायसो थायो बियो गावहाल' महर गोनांखाय दुगि साननानै लायो हामालै आयै मालायखौलाय मानो बिदि बुंबाय थानो दे लोगो नालाय लेंबाय नालाय थांबाय आरो आंहा ओमफ्राय राजमेलायावसो थांनो लिंदोंमोन र' बियो आङा अबाव न'आव खामानियानो जोबा जोंहा ओरै लिंथिं मा जानांगौ जाखो सेंग्राफोरजोंसो बेरायबाय थानाय खोनायो माथो आङो समनो बिदिसो नामा बियो आइ खोनासंखा गाब्र'गोनहाय बिजों थाफाबा बारा दा बेरायखा बेफोरबायदिजों आइ होननाया नंगौ नाथाय लोगोना बे आंनि कलेजफोराव जमा थाङो बे थिग दङ नाथाय बिनि बाहेरा अबा सेंग्रा लोगो हमनो बेखौ लोगो हमलाय बैखौ लोगो हमलाय ओजों दिनै बेयाव थांलाय बैयाव थांलाय बरनाम बरसि जाबा सोर जाफागोनहाय नोंसो जाफागोन आइ बेखायनो थांलाबायनाङा बिजों जेराव मेराव ओरैनोबा नोंनि थाखाय सेंग्रा मोजांखौनो मोनगोन ना मोना आंहा दुखुसो जाबाय थायो सिन्था जाबाय थायो नोंहा आरो बिदि बरनाम बरसि जाबा सोर लांनांगौहाय देनां बुजिदों नोङो बेखायनो आङो एसे मोजां दामि क्रिमखौ फुनना लानो खोन्थायोहाय फुननो नांगौ मालाय बै माबाया नोमबाजैया बेबोथ' सोमज्रोज्रोमोन ना दा मोखा मालाय खथ' साफा जाबाय माबादि फुनो एसे सोंनानै फुननांगौ बिसिनावबो जाम्बि जानानै थागोनहाय नोङो सेंग्रा मोजांखौनो मोननाय नङा बाराखौबा बेखायनो एसे साफा देलाय आरो साइज नुनायनि सेंग्राफ्रा फसायनायनि
बे उरायनाखौ नुदों माबायदि सेंग्राफोरखौ फिदिंग्रा बियो जाबायलै आयै मालाय खाफालाव दंबा मोनगोन आरो आंहा मोजां मा नांलायगौ महर मोजां नांलायाना गोसोआ थिग जाबानो जाबाय दे बयनिबो खाफालाव सासे नङा सासे हरखायोबा आंनि खाफालावबो दङबालाय मोनगोन बे नोंनि माबानि थाखायनो हो महरनि थाखायनो बासिजागोन देनांबो बिहाव बिखुनजोजों बिराद माबा खस्थ' मोनगोन नोङो बेखायनो मोजां साफा देलायनो सोलोंखा दानिफ्रायनो जाबाय दे ओमफ्राय आदैयालाय दाबो सफैयाखै फैसिगोन खोमा बे माइ रोगानायावनो दंहैयो ओमफ्रायो लाफाखौ एसे खाहैदो थांनाय लाफाजों बे नाथुरखौ संसै आयै दाख्लैनि एसे दङमोन ना हा खारै बानायदो गोथाव जानोसै आरो लाफा बोथोराव लाफा जायाबा मैद्रुजोंसो खहाबथारोहाय आंहाय दे लाफाजों नाथुरखौनो बानायदो ओमफ्राय आलु भाजा एसे एवहरदो दे जागोन आयै इसोर आंनाबो फिसाजोआ सासे मोजां सेंग्राजों गोसोथोलायफ्लांबा हामगौमोनहाय ओरैनो दानि जुगावथ' अबावलाय बिमा बिफा नायनो बिजामादैबाबो बिहामजोबाबो गावबा गावसो फसन खालामजोबखायो थेवबो आंहा फिसानि थाखाय सासे मोजां सेंग्रा मोनबालाय मोजांमोन आरो महराबो बारा साइज गैया नालाय थेवबो हाबा खालामनो हाबासो बिलाइ हरनो हाबासो एकदम सान्थि मोनसिगोन आं गोसोआव फिसा सिख्ला थाबाथाय एसे सिन्था जायो आरोहाय बिनि सायाव नै लोगोआबो फाल्थु बावसो सैथाराहां बाराखौबा बेखौ लोगोसो जाजानो बायो आङो उरायना ना मा थंगालि बाङालिसो मोनो आङो बोरैबानो दे होमबा आयै आं ओंखारलांनोसै आबा ओमफ्राय नै खोनासं नोंनि आइया मोजाङै मोजां जोथोन लाखि नोंनि बिसिजों नोंजों बेनाथ' थंगालि बाङालिसै गथ'आ अब्लाबो नों एसे बुजिना नालाय बुजायबानो जाबाय आरो नोंनि हिनजावखौ नोंहासो सहायनो हायो होननानै लानानै थांदों दा आरोबा बैसोरनिफ्रायथ' गोजानाव थाखा फिसाला गलि मारो आरो जागोन दे आयै आरोबा मोजाङै मोजां संसार जालांदो माथो बुंनो हाबावनो आं मालाय नोंसोरबो हाबा जानोनानै जाथारबायबा बिमाया मोजाङै जोथोन लाखि नोंसोरो बारा ओरै थांलाय ओरै फैलाय खालामबाय थानो हाथ'नाय नंलाना दा एसे न'आवनो थाबाय थाबानो जाबाय आरो जोंनावबो सम फैदो माब्लाबा सम बरननानै जागोन दे आयै आं फैनाय जायाबाबो बिदिनो थुनथुलिखौ फैहोनसै आङो माब्लाबा न'आव फैनो लुगैयो नालाय बेबो मा हारसिं फैनोसै नोंबो जमा फैदो आरो मा फैबाय नालाय फैबाय बेनिफ्राय बिमाखौबो मालाबा गोसो मोजां खालामनानै गोसो मोजांफ्राव लानानै फै जेबो नङा हामगोन दे इसोरनि अननायाव औ आयै ओमफ्राय खरसानि एसे फैसाखौ होलांनो बुंदोंमोनलै थुनथुलिया एसे लाखिखादो नामा आयौ बिजामादैनिफ्रायलाय मानो फैसा लाखिबायनोसै आंलाय नाङा दे नाङा नोंसोरना खरसा बिराद थांगोन जावैसो ओरैनोबा मेगन फाहामनायाव खथ' फैसा थाङो दा लाख-लाखबाबो थोनो नागिरा नाङा दे आंहा नै एसे एनै मैगं फाननाय मानायजोंनो दोनथुमनाय दङ आरो बेजों सोलिथ'गोन बियो अब्लाबो थुनथुलिया गाज्रि मोनगोन ना आयै लाखिदो नामा एसे बेनालाय बिदिनोसै नांथारगौबालाय हां बिगोन आरो माथो लाजिनांगौ दे नोंबोथ' आंनि फिसाला जाबाय नालाय दायो दे होमबालाय आयै होमबा आं थांसै ना औ दे सानजों बिजि फिसाय मोजाङै नाय बिमाखौ जोथोन लाखि गोदोहाय नोंखौ फेदेरबाय फोलावबाय मोजाङै मोजां जोथोन लानानै सेंग्रा देरबोबाय हाबा जाबाय हिनजाव लाबाय दा एबारहाय नोंसिनि बारिसै आरो दाथ' बोरै बिदि थांनोसै खुलुम बिखुनजोखौ एसे औ आयै मोजां आशीर्बाद होथारसै आं खुलुम दे मोजाङै मोजां बिखुनजोखौ खुलुमाबा हामाथो दे हाबाब आंनि आइ फिसा हिनजावजों नोंजों मोजाङै मोजां संसार जालांनो हाथारथों मिलि जुलि गोजोन खुसियै मोजां न'खर दालांनो हाथों थंगालि बाङालि बे हिनजावफोरनिफ्राय एसे गोजानाव था जावैसो बांद्राय बिसिनि माबा मुहिनि होनायफोराव गोजाव नाङा आं बेबायदि नङालै आयै जायखियानो जाया मानो ओरैनोथ' दा साहा लोंलांनो हागौमोन गावहानो लोंलालै साहाखौबो दे होमबालाय आयै हेलौ सार आच्छा नोंथांखौ किडनेप खालामनायनि दायनिगिरिनि गासैबो प्रुफखौनो जों मोनबाय दायो मा बुंदों सार औ माने नोंथांनि फिसालाया पुलिस स्टेशनाव फैदोंमोन गासैबो बिबै आरो बिमानि सायाव दाय मावनायफोरखौ खोन्थाना होजोबबाय आंनि फिसाला थांगासिनो सार फिसालायाथ' बेबायदिनोसै आंनि नङालै आयै सारासो बुंहरदों आरो ना गथ' उन्दै माने फिसालानि सोरबा फैदों जाहैदों आरो ना थानायाव आयौ ओमफ्राय नोंलाय मानो खोन्थाहरखोसै आंनिबो रायलायहरदोंमोन नालाय केसखौ लेंहरदों आरो औ सार ओमफ्राय थांनांगौ नामा आंबो दायो नोंथांनि केसाथ' मोनसे स्ट्रं लामायाव फैबाय दायो आरो दायनिगिरियाबो साजा मोननांगौ बायदि मोनखासिगोन बिदिबाथ' सार प्रुफआथ' गावनो गाव फैखाबाय माथो पुलिस थानायाव आरो गासैबो सैथोखौनो खोन्थाजोबखाबाय नोंथांनि फिसालाया फैनानै खोन्थाजोबबाय गाव नुनाय आरिनाय गासैबो थेंक इउ स' माच अलंबार
दा बाखिथ' नोंथांनि भाइबानो गासिबो नायजोब्बाय नोंथाङाबो फैनोबा फैनो हागोन आरो अके सार जियानो जा अलंबारा गथ'आ हेल्पथ' खालामदों र' जोंखौ खेबसेखिनिखौथ' मोनसे फिसा थेंकिउथ' बान्थाहैना गथ'जों खेबसे लोगो हमना थांनि र' नङाबा एसे गथ'आ रायलायगोन ना रायलायाबा आंजोंबा दाथ' बिमाबो बिबैबो गैलाबा थामायगोनबा सोरजों आयौ माथो दराबो खेवनायसो अलंबार दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो जाब जुब लानानै फैलायबाय दसे समनि थाखाय नोंथांमोना नायनानै बोरै नांदों मोजांबाबो गाज्रिबाबो फोरमायहरलायदो लोगोफोर नेक्स्ट एपिसोडजों जेबो प्रब्लेम जायाबा फैफिननोसैलाय अब्ला दिनै थांथ'नोसै बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय दै ओखिमोन जाय जायबा नायनानै मोजां मोनो कमेन्टबो खालाम लोगोफोर आंनि सनामोन लाइकखौबो खालामनो दाबाव दै दे होमबालाय थाथ'लायदो लोगोफोर आं थांथ'नोसै